बे आदैसो जोंनि नै बिसोरनि बाबा नोंहाबो थैनायजों उन्दुफाबाय आरो आंनियाबा आं गथै बानहायो फैदों Ya, makai masih sedang. Makai ini bu, ayo sini masih. Paim phum chứ. Fina England đang đấy. Gibeonनि number dong. Gibeonनि number'a जानो बैयावसो दंमोन दा बिनिखौ लादोंमोन जिसेलाय आर'नाइफोर आर'नाइलाय हर आर'नाइ सिगां होनांगौ आर'नाइ होनांगौमोन नोंलाय आर'नाइ होनांगौ आर'नाइ गानहोला गाननांगौ गानहोनांगोन दा जिसेफोर आर'नाइलाय गोदोनाव गानहोदो दे आर'नाइयानो गानहोफैदो गोदोनाव गानहोदो फैला सोर गानहोदो गोदोनाव गानहोदो गानहोनाङानो ओरैयावल' दोन गेजेरावल' दोन जाबाय दे ओरैल' दोन जाबाय दाखौनोसै खोबदो दे आर'नाइ सेला सोफेरखादो दे गोदोनाव सोदो माय गांसे गोदोनाव सालायबोनांगौमोन दा जायगायावनो Aje. Jakob deh. Dah nak kongsi dah. Dah langai silang nak kongbodo. Ibu keluarga saudara. Jauh saya sendiri. Deh, saya semua baik. बे समावहाय जोङो गुमानि जे लाहाज गोथै देहा गोथै दङ जोङो बेखौहाय गोथै हाखर फारसे जों लांसिगोन गुमाया मानसि हिसाबै बियो संसाराव जोनोम जाफैदोंमोन आरो गोबाव सम बियो पृथिबियाव थाबाय संसार जाबाय गथ' गथाय खांबाय आरो बियो मण्डलनिबो सासे दैदेनगिरि हिसाबै बियो मावबोबाय आरो बिनि गासैबो मावनाय बिनि गासैबो रायज्लायनाय बिनि गासैबो आखुफोरखौ जोङो गोसोखाङोब्ला जोङो मोननो हायो बिनि गासैबो आखुफ्रा बाख्नायजाथाव नाथाय मानसिनि जिबना इसोरनि आखायावखाय दिनैनि समावहाय बे गुमैया गावनि बिसि लोगोसे गावनि बिसालाफोर आरो गावनि बिसौफोर बिहामजोफोर न'खरनि जाथि खुरमा बा बिदा फंबाय मण्डलिनि गासैबो फोथायगिरिफोरखौ दिनैनि समाव बे अराय समनि थाखाय जुग जुग बिफा इसोरनि बोसोन होनाय बायदि बा थिखानानै सम दोननाय बायदि बियो बे पृथिबिखौ बियो नागारनानै थांबाय दा जों बे समावहाय बे गुमैनि देहाखौ जोङो गोथै लांसिगोन दा लांनायनि सिगां जोङो बे ख्रिस्ट' बर' मेथाइनिफ्राय होदो बिदाय फोलेरफोरनायखौ जों खनगोन बेनि उनावहाय सुंद' आं बायदिनि फरायनानै आर'जजों जोङो लागोन बे समाव जोङो मेथाइखौ जों गोजौआव गाहायाव 311 आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो बैसागुनि गोदान बोसोरनि नामै आहा गोदान बोसोरबाबो गोदान बोसोर रंजानो मोनाखैलै लोगोफोर दाख्लै जे आं मोनसे आपडेट होदोंमोन ना बिफा लोमजानायनि दा बे बिफाया जोंना दिनै बैसागु रंजानाय दिनावसो थैनानै थांबाय मालायफ्रा रंजाब्लाबो आहा गैया रंजानो मोनाखै दुखुनांथावसो लाबोदो मा नायलांबाय थादो बिफाखौ गारनायाव माबायदि लादोंमोन बेखौ नेखायनोसै आङो बे सानसेखौ मोनदों माइरंखौ होआसै